त्रिलोचन महाराज बा सुब्राय राजानि आमालो न ओइ हजागिरि न पहिला प्रचलन खाइजागो बुबाग्रा सम्राट त्रिलोचन महाराज त्रिपुरानि राजसिंहासन फाइ आसुक फाइख्या अपूर्व सापाइख्या त्रिपुरानि राजानि वंशरक इ त्रिपुरा राज क्षत्रिय वंशरक बरकनि थानसा करिनि बागै मानिलायमुं करिनि बागै गुबैनो गसिलाया बुजिलाया खोथालायमुं करिनि बागै ककाइसा ओंलायमुं करिनि बागै बन नासिलाया जलिलाया ओंलायमानि बागै निजिरानि बिसिंबो बिद्रोह बयनि दफा बायबो बिद्रोह ओङै ताबुबाय 54 बार नरक हा नग याकारै बयनि देश देश देशान्तरङै मा खारका नै बुजगै साका आबनि बागै बसनो हजाकनि तंनानि सिजागै त सिसावै तंनानि बागै जे काइसा पान्डा खाइख्या अ पान्डानि बुमुं नंखा हजाक रमा साल हजाक माने तम सचेतन नन सचेतनता खलाइति सना बागै चेतना रमानि साल आबनो हजाक रमा साल न हजाक रो साल रो तो ताइ सैना रोंलिया हिगे रि सैकलांखा हिगा अ हजाक रि हजाक माने सचेतन रि माने रमानि किन्तु आबनो केबो कोजागिरि हनु कोजागिरिनि तो कोनो मिनिं करि हजाकनि तो अर्थ दङ चेतना किन्तु कोजानि तो कोनो करि मिनिं करि अबखैसिनि बिसिंनि भौगोलिकगत बा भू आंचलिकगत जों कक फेरलाय मानिसि आबनो तै जों बितर्क खालाय लाभ करि तबे हजाक रोमानि साल থেকে हजाक रो साल ओंखा आबनो जों सोबायलायै हजाकनि जागाव गनि उच्चारण लास्ट खायावै हजा जरातै थागै गन तैसा गरि हनि उ रि बाय थेपावै हजा गरि साल हनि थेपाय थांमानिसि आबनि থেকে जों हजाक रो साल न हजा गरि साल नि थाङो आबो सैबो जों नायमानो आबिसे कोनो सन्देह करि ब्लैकबोर्ड टंखाय तांगर सै फुनु कामु बाहायके अब हजाक रो साल न हजा गरि साल हनलायका आबनो तेबो बोटो सै फुनुलायमान खाय तेबो क्लियर लायमान खामु जा अ हजा गरि साल आबनि बगिनो जिनि सुब्राय राजा त्रिलोचन महाराज खगै फुनुगु जे दफा हजाक गनां बकुनु दिन कमाग्ला बिनि प्रजारनो बबुजगु जे दफा हजाक रै बस हालसा कमाय थानाय बुबे सेगै लुतगै नाजाकनाय सेगै जाजाकनाय सकमाय खिबिजाकनाय नै आबनो एग्जाम्पल रुइनो ब खग्रै फुनुगु बदागि खाबिनि प्रजारनो थानि नरक जे मानतै जे सानि नकनि फान खगैति फैदि केबता सादि बेबाग जे खकमाने आनार फायदि नै बसाका आफ्रु गोबां बरफ जे फियगि रहजनाय बरफ खकना थांलायका जे थुजाकनि नकनि पुन्तक खगिमा मुखा जे थुजागियानि नकनि पुन्तक न कारे हासिं कलसेपन बर खगितु बिमालिया थांमानि सिकां सिक खनैसि रिफ्रि रहजाबैसिउ जे थुजागिया तंनाय रकनि नकनि इनके এই অবস্থাও जों अर बुझि थाइतो दा तम करि नायदि जे अबननो चिनि सुब्राय राजा बा त्रिलोचन महाराज साका बिनर जतन खगैतु बि फाइबेके बसाका साबो बजागनि तामो तुखा एबर जे तु मानि बबो जागनि साबनि नकनि मानि तुबि मान खाबो बरक साका बरक आ जराव ताम खैतम बेबां थुजा एके साबो बाहाय तामो नर खैतामो मामुलिया जेरि फ्रिक जागि फैने खगि मामु यारनो संका बरक साका जों कोनफां खगि मामुलिया तुबि मालिया जों उल्टा रिफ्रिक रहजाकसिउ तामनि बागै न फंग्रा केवसे थुजा करि बेबानो सिजाजा हजा बरक जतन हजा हेके एके जे बाफ्रो बुबा ग्राबरनो संका तावले साइमान खनाबले जे हजाक तंनाय जे सिसाजाक बिनि नकनि न हासिं कलसपन सकमाय मानला खगै तुबि सेगै तुबि मानला जे थुजा बिनि नकनि मान बेबा नरक तुबि मानखा हिंके नरक बु जुदि थुइ तंखाय अबखाय सालसा बेबा सेगै नाजाकनाय नरक बु हजाक नङै तंदि थुजाक पनो थोतोतैबो नरक हजाक जाकना नांनाय जाते नरकनि हासिं कलसपना नाइमेया अंना तै अबाय हजाकै तंदि हनि पालाइमनि सालसि हजाक रमा साल बा हजाक रो साल आबनो जों सोबायलै हजागरि साल लाइतम इके ताबु
हजाग्रोमानि साल माने जन सचेतनता दिवस कदा कलाई कलाई यावानजि कबाय इंग्रेजी बै साना थांकांकाय सिनि दफानि सिसामानि सालबा माने चेतना रोमानि सालबा नेशनल अवेयरनेस डे कदा कलाई कलाई यानाय दिवस आबो बागैनो आ दिनो जों खगै फुनुब्लायो किन्तु जों आबोनो अपव्यवहार खायलै दंखा तामुखा सिनि कास्टम करिखा कास्टमारि लनि मुताबिक पारा खाजगलिया पारा चौधरी करिखा आज जे खकमानि मानैनो हजागिरिनि दिनो बर बेबाग जे खकनाय चौधरीनि यागोसो जमार फायना नांगौ टाइम दिनो चौधरी जे खजनाय रनो रिंगु पारानि बिसिं कायसा पारानि ताय कायसा पाराव थाङि खकनानै आंकेरि जतन जानि जा पारा तांसंनि बिसिङो लिमिटेड मा दंगा खकमानि किन्तु ताव जे पाराबान थां खगलाय दङ কোনো নিয়ম রায়দা করিখা তামনি বগে চিনি সমাজ ব্যবস্থা করিখা কাস্টম করিখা নীতি রীতিনীতি जों সিলাইলিয়া যেখানে পানি সুবিধা মানকে খগলাই তংকা শুধু হজাগিরি সিমিয়া এরেং দিনও जों সুযোগ মানকে খগলাই তংকা হেকে আবনো চকদিরি নিয়া গয়া ফারনাই চকদিরি তানি দিন বরনো বিচার খাইনাই নরক তাম খাই তঙ্গই খগজা যে খগজাক নাইর সচেতনতা করিনি বাগৈ খগজাকমানি অপরাধে বরনো জুরিবানা মাতেইরু আবো চকদিরি প্রথাও তম একে যে সিসাজাক নকনি বড়রক নি আরো খকনানি কেবো থাঙै যদি খাওইবানো বুজাক খাংকায় অ যে বুজাক নাইনসি তাই ওইসে বিচার খাইও নুনুখা সচেতন বরকনি বুসুক জরাতে তিয়ার এটা প্রশ্ন ভাই মানু ইনকা আ দিন যদি ন্যাশনাল অ্যাওয়ারনেস ডে ইনকা আ দিন সিংতামঙ্গৈ লক্ষ্মী পূজা খায় অথবা মালিমা খুলুমা নকসুমা নিতাঙ্গি রন্ধক পারক লাইতম আবনো কেসে প্রশ্ন খালাই মানু আবো ইনকা হাই जों हासाकाव थाङै दंनायनि बागै तीनटा जिनिस बेलाय इम्पर्टेन्ट आबंखा माइ खोल माने कानमुं चुमुं रि ताई तंथाई माने न आबोनो न सबराय राजा साइकलांखा माइ रेनाय आमा खोल रेनाय आमा ताई निनि नक न रखा खायनाय नक सुंजानाय आमा अ तीनटा आमानो पूजा खायके नरक माइ खपसानि बागै बिया लोंला रि कांसानि बागै बिया लोंला नंनि तंथाय कमागला बरनि हामारिबाय नर हामै दंमाने नि सावै जों तीनटा माताइनो जों आदिना पूजा माखायो साबो माइ रेनाय आमा माइलुमा बिनि मुङै कायसा रन्दक खोल रेनाय आमा खोलुमा बिनि मुङै कायसा रन्दक नक सुंजानाय आमा नक सुमा बिनि मुङै रन्दक करै बिनि मुङैखे कायसा आसुक थाय यामफरा वावै जोंहा दिनो बना आसुरि पूजा खायो आबनो हिंदुस्तानी रबो हिंदी में आवा हंछौ रोटी कापरा और मकाम और तीनटा जिनिस बरक नि नांगौ मकाम माने तंथायनि नक इके जों आ नक न नक नि वानसु यावै कायसा परिवारनि क्षेत्रे से नक दफानि क्षेत्रे तो राज्य न नक मा हननाय बिले जों तिनि हजाकरिन बगिन सिनि नखौ कमाय दंगौ जों तिनि हजाकरिन बगिन सिनि जाथाय कमाय दंगौ जों तिनि हजाकरिन बगिन सिनि कामुं सुमुं किसि कपला मांगौ सिनि यागो जुदि रां पैसा एभेलेबेल के जाथाय नंथाय एभेलेबेल के तंथाय सिनि नगो जुदि जों स्वाधीन भाबे तंनानि सुजुग मांखाय जों तिनो किसि कपला कान दंना नांला खामु रां तंगैबो जुदि नों तंथाय करि हिंके नों बजागा तंगै जानाय समुद्र सागावनो रांसंनि मेरें बेफोर माइखुरि रेदि आसुक जाना जागा करि हिंके नों माइखलैनो तै समुद्रले बियां थानाय जमै सागावनो रांसं किसि फिबि रांसंनि मेरें माइखुरि रेफन नोंसार चाइमेया करनारा आसुक जाना जागा करि तंथाय करि आबो नोंखा नक माने तंथाय व्यक्तिनि बागै सि नक किन्तु समाजनि बागै दफानि बागै तो बिनि राज्य सि बिनि नक हिंके जों आबोनो बसाय गलांखा जे माइ रेनाय आमा माइलुमा जों बन बारफुर सांग्रमा हनिबो मा बारगु माक बुम माकु माइ रेनाय आमा माइलुमा खोल रुइ सिनि बरन खलबनाय आमा हनै खलबनाय मा खुलुमा ताइ नक सुमानो